Anjali! Anjali! ओंखारखाङाखै नामा? र' थांनि। नै 8 रिंगायानो जानोसै। र' जाबाय। दे माबारै? दा फैफिनोब्ला आइ अनजालिनिफ्राय 1000 रां बिनानै लाना फैफा। मियाबो सोबखोरां बिना मोनिनि। आयै आंनो दानो 1000 रां नांगौमोन। हा फैसाखौनो बिबानो मोनबाय थायो। दानो नांगौ होनबालाय अबेनिफ्राय मोननांगौ जाखो आंलाय? आं मोनथिया। बननिफ्राय मोनना हर। नुवाखै नोङा न'खरा बोरै सोलिदो? दाखालिसो 2000 लांनायालाय माथो जाखो? आंनाव हिसाब लानो फैदों नों आंनाव गना बोरैलै? फिसानि नांगौ होनायाबा मानो जोनोम होयोलै? हो? मानो बिदि बुजिनो रोङि जालांखो बे फिसाया? बारानि सायाव बारा बुजिनो रोङि जाबाय बे फिसाया। दुखु खालामनाङा आयै, सानसे गासिबो सोलायलांगोन। नय रोङा। जाय फिसाखौ जों मुगैदोंमोन बे फिसाया दिनै खैफोदनि समाव जोंनो राहा होदों। जाय फिसाखौ जोङो आलो अननानै फेदेरबोदोंमोन बियो दिनै जोंखौ सहायख'हायै साजासो होदों। थौदो आफा, हामबायसै। आंहा डिउटियाव लेट जाहैगोन। बेबायदि फरायसालियाव थांना होननानै नोंखौ बेसेबां बुंनांगौ आं? एसेबां बुंब्लाबो नों मानिया। माबायदि? आङो फरायसालियाव थांनांगौ। नोंखौ Swmkhwrजों नोङो बुंब्लाबो मानिया नोङो। एसेबां बाथ्रा मानिया जाखादों नोङो। मोनजां बायदि मोनदों नोङो। मोनजां बायदि मोनदों। खामानि मावनो थिनब्लाबो नों मावा। स्कुलाव थांनानै नों मोनजागोन। हगार मा खालामनाय जादों बेलाय? सोरां आदा आंनि न'खरनि मामलायाव दा हाबफैनोसै मिथिबाय? नोंनि न'खर नोंनि आखला सिमा बारोब्ला नोंखौ दबथायनो बे मिथिंगायाबो मोन्थाय दङ। मिथिबाय? मानोना नोंनि न'खरानो जों बयनिबो न'खर। आरो बे गथ'नि इयुन जिउआनो जोंनि माहारिनि धोन। मिथिबाय? रागाखौ सामलायनो नाजा। एसेबां उन्दै गथ'खौ बिब्दि बुनाया मोजां जायाखिसै। मा मोजां जायासै? आं जाय गथ'खौ मोजां खालामनो सानदों बे मानिदों। जाय गथ'खौ आं खामानि सोलोंनांगौ होननानै फरायसालियाव थांनो होआ गनायदों बियो। मा सोलोंगोन बिनो? न' सिबनाय, माइ गायनाय, ना गुरनाय, ओंखाम संनाय। बास मा सोलोंगोन बेनो आरो? मा बेजोंनो नों गथ'नि इयुनखौ दानानै होनो हागोन? नाय आंनि फिसाखौ फरायै लिरै दिनै बियो डक्टर जाबाय आरो दानफायाव 50,000सो दरमाहा मोनगोन। माथो नोंनि फिसायाबो सानसे बिदिनो जाहैनो हागौ। डक्टर नङाब्लाबो रोजाबगिरि सासे लिरगिरि जाहैनो हायो। आरो जाय बिमा बिफाया गथ'नो गोग्गो सोलोंथाइ होनो हाया बियो गथ'नि सुथुरजों समान जायो। अर्थात बियो पापी। खोनासं, 10 बोसोर आगोल आंबो आइ अनजालि, सोमखोर, दे सिखारदो। मोखाङा सुनानै फरायफैदो दे। अनजालि दै लाबोनाय आंनो। No apa dia? नों दे फरायबायना? दे
नोंदानो बै गाइखेरखौ फुदुंना हैनानै आंनो साहाखौ फुदुंनानै लाबो आरो बै लामाफोरखौ सिबस्र'हैथां नाङा फरायनांगौ आंनो दा लामाफोरखौ सिबस्र'नो हागोन ना सिरिथा हिन्जावनि फिसा जानानै आंनि सायाव बाथ्रा बुंनो फैदों ओंखामा संहैथां दा सोरां फिसाया फरायसालियाव थांनो गोबाव जागोन मा जाखो थांदो न' आदा गाइखेरा न'आ फासाया एसेबां संख्रि गोबाब मा साहा फुदुंनाय जादों बेलाय आखल गैयै गथ'आ हिन्जावनि फिसा जानानै दासिमबो साहा कापसेखौनो फुदुंनो रोङा आंखौ निमाहा होदो आफा आं फुदुंफिननोसै नाङा बै लामाफोरखौ सिबिथां जागोन दे आफा आदा फरायसालियाव थांसै औ 9 रिंगा 40 मिनिटानो जाबाय थाथ'वाखै आं थांसै सोमखोराबा नै आं नोंनो गस्ला लाबोदों बोरो माबायदि गस्ला जाबोदों नायनो आं गाननानै नायनायसाय वाव मोजांथार माथो आफा नै आबा नोंनि थाखाय आं आपेलबो 2 लाबोदों हर आफा बिमा अ बिमा नै मनाखौ लांफैनाय हा माथो लाबोखो माथो लाबोबावनो दामफ्रानो बाराद्रायथारना आंखौ माबायदि नुदों आफा बा जोबोद समायना नुदों फिसा बा गस्ला लाबोदों आंनियालाय बोरो आंनियालाय बा आपेलबो लाबोदों हगार आफाला आंनि आपेलखौ सेनानै जाबाय आंनिसो नों लुजानांगोन नामा आंनिसो होनदों आफा आंनि आपेलखौ जाजोबना होबाय होनदों आफालै लाबोना फैफिन होनदों अनजालि मा खालामनाय जादों बेलाय फरायनायाव मोजां जाथों होननानै आपेल 2 बायनानै होफैदों नोंसो जानानै होदों ओरैसोलाय सालाखौ गावनि फिसाखौनो अननो रोंला नों पापि सानैल' गथ'खौनो बिदि बिखौ खालामबाय थायो हाबनांगौ नोङो हामबाय फिसा जोंहा मालाबा सानैजों थांनानै मोजां बायना लाबोगोन दे दागाबसे जादा दखान थांना नङाबा आपेला नोंनि थाखायनो जाजोबदों गासैबो मानसि पापि बियो हामबाय दे फिसा जा मालाबा सानैजों थांनानै मोजां बायना लाबोगोन थ' फिसा Anjali apa? Tangsi boy. Zara. Saya apa? Anjali, माबारै गिदिं नङाब्ला नै नायखा गन गारलाया बेदलाब होगोन
आगैमोन नोंसोर थांदो दे आब' मोजाङै फराय आंना खाफालानो गाज्रि आयै आंबो फरायसालियाव थांगोनलै आदामोन बायदि हा माथो फैफिनखो फिसा आबाया लांनो आंगैलै नों जेबो जिंगा दासि फिसा नोमफ्राय नुजासेल' नों थांनो नाङा फै आं नोंखौ दोनलांनि दे जा बाबा जा आबा बेदर नांबावगौ ना नै आबा नै जाना हो बोलोगोरा आर्मि जाथारनांगौलै जा बाबा जा आंनोलाय आफा आंनो नांगौ नोंनियालाय माथो दंखायोआनो बेखौनो जाख'नोसो हानाय नङा बेखौनो जाबानो जाबायना दे आबा दे जा जा नै आबा नै बिखा 이시봉 시어분만이 말아그 비어 너는 이시봉 그러말 마바 무시가 할라 탈락시기나 미디좀 자네 누구야 오. 로 아다 로 마문 खुलुमबाय हा माथो खौरांमोन खौराङानोथ' माबालै आदा मा जाखो आंनाबो फिसाजोआ देरबायना देरबाय औलै आदा हा बेसेबांथो गिदिर जाखो बैसोआनोथ' 12 बोसोरानो जाबाय 12 बोसोर जाबाय वा देरबायानो माथो बेखौसो खामानि सामानि सोलोंखौथ' नोंसोरनियावसो दोनहैनो सानदोंमोन आं ए मोजां माथो बिदिबालाय हा बिदिब्ला गाबोन लायब्लानो जाया होमबा जोंहाबो खामानि दामानि मावनायाव एसे मानसि खम जादों फंबाय फिसाफोरखौबो बिदि उदां न'फोराव लाखिबाय थाजायालै फंबाय गाज्रि जालाङो बेनोथ'लै आदा हिनजावनि फिसा जानानै सानफ्रोमबो बियो फरायसालियावसो थांनो ओंखारबाय थायो बाथ्राखौनो खोनासंथारा आच्छा जागोन दे आं गाबोननो लाना फैगोन जाया होमबा जागोन दे आदा जागोन दे आंबो एसे बरमायाव थांनो होननासो ओंखारदों आङो दे थां दे मा जाखो दाबो फैला माथो लिंहरनोबो बोरैबासो मोनो आं बिसानि बिफाया रांखानादार गिखांलायनायसो मोनो आंखौ थौ आबायनायनि मा जायो थौ होमबालाय थौ आब' अनजालि आब' थौ दाहाना आफाया मोनफैबा थांनोलाय नङा आंखौ अनजालि इसिबां बुंसेयावबो मानिया नोङो
नों साला हिन्जावनि फिसा जानानै फरायसालियाव थांनो ओंखारग्रा हगार साब्रा सेलेथार नों हगार सासेल' फिसाजोखौनो अननो रोङा नोङो रोङा आंनि न'खराव हिन्जाव मानसिया सोलोंथाइ लानायनि मोन्थाइ गैया रुवायसो मोनगोन आं दानो दिनैनो अग्रं माहाजोननियाव मा रुवाथि दोनगोन नोङो रुवाथि दोनगोन आं अग्रं माहाजोननियाव ओहो बे माब्लाबाबो जानो हानाय नङा आं थांना थासान्दियाव आंनि फिसाजोखौ रुवाथि दोनहोआ आङो नायनिया सोर माबायदिहाय लाखियो ओंखारना सैमाफोर बे न'निफ्राय खामानिथ' फिसादारबो रोंखायानो खालि देलाय मालाय गानफब जोमफब फरायसालियाव थांनाय माथो गाबसाव गाबसिब्रा माथो जादों फंबाय आदा मोनफैबाय सफैबाय दे आदा फै जिराय आदा जिराय माथो जादों जानायाथ' जेबो जायाखैलै आदा बै फिसाजोआ फरायसालियाव थांनो ओंखारनायखौ फंनैसो रायदों आं बेखौनो बिसोर गाबसावलाबायनायानो हा दानि जुगावलाय फरायनानै माथो जाबावनोलै आयं बे जोंहानिफोरालाय माथो माबा एमए बिए फरायदोंनो माथो बेखार गोजासो सासेबो जेबो खामानिखौनो लानो हाखाथाराखिसै नैबे बिफा खामायनायखौसो जागासिनो दङ खोनादों ना खोनादों आदा अग्रंआ मा बुंदों खोनादों आदा मायनाफ्रासो बेसे बेसे सोलिदोंथाय खामानि रोंखानायफोरनो 3,000 होयो आङो आरो दाथ' नोंसानियाथ' शाला 2,000 होबानो जागोनलै आदा खामानिबो सोलोंनाय जाबाय आरो एसे एनै आखाइ खरसाबो थाबाय नामालै आदा नङालाय माथो दे जाबायदे फंबाय राङाली आइ अनजालिनि सि जोमफोरखौ सोनानै लायथां थां आयं थां देलाय होथां बे फिसा सासेखौनो अननो रोंमारथारला नोङो एसेबां अन्थाइ बिखा नोङो बहाथ' मा फरायग्लाबनानै माबे खर'आवलाय माथो दै हैनायलै नोंनि फिसाला फिसा मोनलांसिगोन रुवाथिखौ मोनलांसिगोन बेटाया मोनलांथारसिगोन शाला
मा खालामदो बेयावलाय चन्दना सिमां मा अनजालिया दिनै फरायसालियाव फैयाखै नामा बियो फैना नुला सार मानो फैला सार बेखौ बिफाया थिगसे बुदों आरो दिनैनो अग्रं माहाजोनाव रुवाथि दोनहरनोसैनो मा रुवाथि सार जोंनि बिमा बिफायाबो जोंखौ मालाबाबो बिदि खालामनाय नङाथ' ओहो खालामा आं खालामनो होआ थां नोंसोर थाखोआव जिराय थां दे आय अनजालि ओंखारदो दे आयंआ नेगासिनो दोङो आरो थांनानै मोजाङै थाहैथां हामा आइसना दाबसेयाव थांनो गोनाङाव बेबादि खुद्रिनो मोना आङो फरायबावनांगौ हामा आइ थाङाब्ला जायो नामा फरायनानै मा मुलाम्फा मोनो दानिफ्रायनो खामानिफोरखौ सोलोंनानै लाखायाब्ला फै थाङाब्लानो जागोन नामा फै गथ'आ मा खालामनाय जादों नोङो मा खालामनाय जादों आंखौ रुवाथि दोनहरनाङालै आयै जानाय नंला बिसोरजों नांगौब्ला आङो न'खरनि गासैबो खामानिखौनो मावजोबगोन नों आदा बेखौ लाखिथ' एसे जारियाब्ला जानाय नंला बिसोरजों जारिना होसाला बिसोरखौ आं नोंखौ रुवाथि दोनाखैया नांगौबा आंनो थाहैगोन थेवबो आं नोंखौ फरायगोन फिसा बहुद जाबाय नोंसोरनि नाटकआ बहा लांनो नागिरदों नोंसोर गथ'खौ बहा लांनो रुवाथि दोननो नागिरदों रुवाथि मा रुवाथि बे इनाय जागोन सोरां आदा सासे 18 बोसोरनि सिंनि गथ'खौ खामानि मावनो दोनहरनाया बेयो पाप जाय बिमा बिफाया खांदों बादों फेदेरदों फोलावदों बिखानि थैखौ दै खालामनानै सान्दुं अखा मिथिया जासेनो खामायनानै जाहोदों लोंहोदों जाय बिमा बिफाया गथ'नि इयुनखौ साननानै आखाइनि खामानि सोलोंथों होननानै रुवाथि दोननो नागिरदों बियो पाप मास्टर बाबु जागोन दे नांथों दे पाप नांथों नोंसोर बायदि मास्टरखौ गोबां नुबायलै बाबु जोंफोरबायदिखौ फोरोंनो फैनो नाङा सोर खैजोन बर' आइजो लेखा फरायनानै मा मावफेरदों मा जाफेरदों जेबो गैया जेबो जाखाया नोंसोर बायदिया बुजियैनि थाखायनो दासिमबो जेबो मावनो हायाखै मानोना नोंसोर बायदिया बुजिया सोमजिया फिसाखौ फरायस्लाबनो होआ गारा उन्दै समावनो बिलाइ हरो हराब्ला बिसोरनि जाखानाय माखासेखौ मा नों होगोन मा जागारनाय बै जागारनायखौ नोंनो होफैदों ना बैसोर आदायानो होफैदों मा आं जाहोआखैब्ला सोर जाहोदों मानोना सोलोंथाइनि मोनथाय आयेन बायदियै 14 बोसोर बैसोनि सिंनि साफ्रोमबो उन्दै गथ'फोरखौ सोरखारानो बेसेन नाङाजासे सोलोंथाइखौ होगासिनो दङ जायनि थाखाय सानजौफुनि ओंखाम जानाय फरायनायनि थाखाय बिजाब गाननाय जोमनाय जन्था गासैखौबो सोरखारानो फ्रियावनो होनाय जायो आथिखालनि सोरखाराथ' कलेजसिमबो फ्रि एडमिसन होगासिनो दङ आरो नोंसोर बायदि न'खरखौथ' सरखारानो फ्रि रेसन होगासिनो दङ नोंसोरलाय बबाव जाहोखो बिसोरनि देलायनाय गाननाय जोमनायखौथ' सोर होनो नोंनिनो मानो फैया बिमा बिफा महरै जोनोम होदोंब्ला बेखिनि बिबानखौथ' रुजुखानांगोन ना बिमा बिफाया आथिखालावथ' गथ'फोरनो स्कलारशिप होनाय जायो होनायाथ' होयो होमब्लालाय माथो आंखौ निमाहा होदोलै अग्रंआदा मा नों बिनि फालतु बाथ्रायाव गोजाव मारबाय नों आंखौ अपमानसो खालामबाय थ' बिदिजों जानाय नङा फैदोब्रा अग्रंआदै
जिदाइन बोसोरनि सिंनि उन्दै गथ'खौ सोरबा बिमा बिफा एबा सोरबा बिगुमाया खामानि मावनो होयोब्ला बियो भारतनि संबिजिर बायदि आयेननि बेरेखा। आयेननि बेरेखा? औ, नोंसोर पुलिसजों खाजागोन आदै। हा? पुलिस? औ, पुलिसजों खाजागोन? औ, पुलिसजों खाजागोन नोंसोर। मा जाखो आदा? माबा हासुनो ओंखारबायलै फंबाय। माबा आं हासुना फैदो दे। साबायखर फंबाय, नों दिनै आंनि मेगनखौ खेवनानै होफैयामोनब्ला आं दिनै बेसेबा गिदिर खैफोदाव गोग्लैसिगौमोन। राङालि, फिसा अनजालि, नों आंखौ निमाहा होदो फिसा, नों आंखौ निमाहा होदो। आं पापि फिसा, आं सुनि। आं नों फिसाखौ एसेबां मुगैयोमोन, नासयोमोन। आंखौ निमाहा होदो नों फिसा, नों आंखौ निमाहा होदो। दे आदा बाजै, बिदिब्ला आं थांथ'लायनि। रथ' फंबाय, अन्नानै नों आंनि फिसा सनाखौबो फरायसालिसिम लांफादो। फै अनजालि। आफा, आं पास जाबाय आफा। मा? नों पास जाबाय फिसा? औ। जोबोर मोजांनि बाथ्रा फिसा। आं एबार जि थाखो मोनबाय आफा। जोबोर मोजां फिसा। हा रल नङालाय बेसेथो मोनखो? मालायफोरा टिउसन होनो लासोयो नालाय आंखौ बारस'जोब्बाय आफा। आंहालाय टिउसनबो लाया माबो लाया। एबार जि नाम्बारावसो थाहैबाय आफा। दे, मोजां दे फिसा। आब' अनजालि, आब' अनजालि। आयं मोनफैदों? औ, आब' अनजालिया गैया नामा आयं? दङ न' सिङाव। हा, नोंस्रालाय रिजाल्टफोर लायाखै? लाबायमोन आयं, जोंनिया बारा मोजां जायाखै। आंनिया फारि नङानो 5 मानि। आंनियाबो 7 मानि। मालाय नोंसानि आब' अनजालियासो फरायनो रोंसोगारगौ। बेना मालाय फारि नङानो 1खौनो मोनबाय थायो। एबारसो 2 मोनबाय बियो। मा? एसेबां मोजां खौरां? अनजालि आइ, नों एसेबां मोजां खौरांखौ आंनो खोन्थायाखै? मा? नों गाबदों? मा जादों फिसा? आफा, आं एबार लोगोफोरजों बारस'जाबाय। आं रल नंगौ 2सो मोनदों। साला सोमखोरा जासे जानानैबो फारि नंखौ 10सो मोनदों। अब्लाबो बिहा गोजोन। नाथाय बे फिसाया फारि नंखौ 2 मोननानैबो गोजोन गैया। आइ सना, जेबो नङा दे, थां आइ। नों दुगैहैदो थां। बे बाराव मोजाङै फरायब्लानो जाबाय। अनजालि आइ, दा सिबनो हासिगोन दे। थां फरायहैग्रोदो।
र' आफा बेखिनिखौ सिबखांनानै फरायनोसै दे होमब्लालाय सोमखोर नै थाइफा थाइफा राननानै जा आंनि सोलाय आफाया आंनोसो लाबोखादों लाबोखादों हगार सोमखोर आगैनोबो हो आंनिसो होनदों रायख'वा मालायनि सेना जायो नोंनोबो खादान माथो आंनोसो लाबोदोंमोन ना नोंथ' लाबोआखैमोन ना आफाया आंखौबो जानो होखादोंना साला रायख'वा मालायनि सेना जाथारदो गावबा गाव लाबोखानायखौनो यासो आदा हे मास्टर फंबाय औ हा बबाव थांनाय नै फरायसालिनिफ्रायनो दासो फै फै मास्टर फंबाय ओइ नोम्बाजिया माइब्रानि गोदै संनानै दोनथादों इसे इसे बोसोरना हैनोलै फै माइब्रानि बार ना औलै ए गोदै जाथारदों माइब्रानि होनबाथाय लुगैखांनाय नङा नालाय आंबो ओइ माथ' फै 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 फंबाय फै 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 फंबाय फै जिराय अनजालि फिसानि रिजाल्टखौ मोननानै इन्टारेस्टआवनो खापसे गोदै खावनानै लोंथारगारबायलै फंबाय आं अनजालिनि एबार एसे डाउन जादों थेवब्लाबो मोजाङानो बे सोमखोरनियासो एसे बोरैबा जादों हामथारासै बेखौनोथ'लै फरायनो गोरों जाथों होननानै आपेल आंगुर गाइखेर दाउदै ना बेदर बारा बारासो जाहोलायथारोमोन आं माबा बारानिफ्राय बारा अख्रासो जालांनो हमदों फरायनायथिंबा गैथा माबादि जागोन गथ'आ बै अनजालियासो अनजायामोनबो मोनजायामोनबो मोजां नाम्बारसो लाखिगारबाय बियो आंहा फिसानि सायाव दिनै जोबोर खुसि बेफोर गासैबो नोंनि अननायावनोलै मास्टार फंबाय आगोलावथ' बिसोर आंखौ गिनानैनो जेबोखौनो खोन्थानानै लायामोन ओइ राङालि राङालि नै मास्टार फंबाय फैदों बै लामाजों हारसिं फैबाय थानायखौ नुनानै लिंबोगारदोंलै आं माइब्रानि रोसै गोदै दोङो होननानै ए थ' मालाबानो खावना लोंफैबायानो बियो ओइ फिसा हिनजावनि रिजाल्टनि इन्टारेस्टआवनो दांथारदोलै आं खावनानै खुरैसे दे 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 लाबोदोलै माखारि दे लाबोदो नै आगै जौआ दांथारदोलै फंबाय अनजालि ओरै फैलाय मामोन सार नोंनियाथ' बे बाराव एसे डाउन जाबाय फैगोनाव हले मोजाङै फरायनानै बारस'फिनजोबथारनांगोन दै जागोन सार आंहा नोंखौ लानानै मोनसे गिदिर सिमां दङ अनजालि नों गिदिर फरायनानै डक्टर जाथारनांगोन हले जागोन सार आं नाजाथारगोन नों दिन्थिनो हाबासो नोम्फाया नोंखौ फरायहोनायनि ओंथिया थागोन आरो अब्लासो समाजा फोथायगोन जे सासे हिनजाव माहारियाबो फरायनानै सासे गिदिर मानसि जानो हायो होनना एबा मोजां साख्रि लानो हायो होननानै मास्टार फंबाय नों दिनै अनजालि फिसानो जा बिबान होबाय आं जोबोद खुसि आरो बेखौ डक्टर खालामनायाव हागौमानि बिबानखिनिखौ आंबो बानस'सिगोन जोबोर मोजां बाथ्रा आदा रमान्स दोङो ना ए आदै फैदों मानोबा फैदोंमोन फै जिरायफै आदै आं जिरायथ'ला दे नै आदै नोंनि नामाव लाइजाम गांसे फैदों दे थाथ' आदै जागोन दे आदै मा आं डक्टर जामारो
बोरै फैनाय मा आरो जाखो मा जाखो अनजालि फिसा आफा आयै आं डक्टर जामारबाय आं जेबो जोबोद मोनबाय खुसि आफा बाथ्रा फिसा नों डक्टर जामारबाय नों डक्टर जाबाय जोबोद मोजां गसाइया जाबाय जोंखौनो हे फोथांबाय। इसोर नों जोंखौ अनहरमारबाय इसोर नों जोबोद मोजां नों जोंखौ फिसा। अनहरमारबाय ओइ राङालि थां थां नों दाउला खासिखौ सिथारहैथांदो जागोन दे आं मास्टर फंबायखौ लिंनानै लानानै फैनि जागोन दे। आं दिनै फिसा। गिदिर पार्टि होगोन गिदिर पार्टि होगोन मादै लोगोरलाय बा मालाय एनेस होलांबायलै है आंबो एबार लानासो गारगोनलै थुनलाय सोमखोर नोंहालाय लाला मालायजोंनो बास्लाबाय थानोसै होनबा नोङो लानायाथ' लानो लुबैलै आंबो नाथाय न'नि हालोदानो है नों बायदिबाथ' आङो साला मालाबानो केटिएम लाबायमोन बिनानावखौ नोंसा डक्टर फरायहोनो हायो आरो केटिएमालाय मा ओरैनो बायना होथारालै बिसोरो आंबा बे सुपार स्प्लेन्डार बोरायखौनो माबा माबि बुफाय बुसि खालामनासो मोनदों सोमखोर मा खालामनाय जादों बेलाय मा लामा सामा सिख्ला एदावनाय बिरि सिगारेट सोबनाय जौ लोंथिंनाय मा नोंसोरा एसेबो मान सनमान गैला नामा मास्टर फंबाय मा दा मानि एसेबां खुसि नोंहा दिनै नोंनि लामा दिन्थिनायावनो अनजालि फिसाया डक्टर जामारबाय मा नंगौ नामा बेथ' जोबोर मोजांनि खोथा फै मास्टर फंबाय नोम्बाजैखौ दाउज्ला खासिखौ बुथारनो होबोखाबाय फै नंगौ नामा? मास्टारा थु। फै सोमखोर फिसा नोंबो लोगोफोरखौ लानानै न'आव थाबैनो फै औ जागोन दे आफा साला भेन्सार खाथिग्रायानोसो जोंखौ मान सनमान सोलोंनो फैदों गासैबो समावनो मान सनमान होनायनि गोनांथि दं नालै बिसोरबो मास्टारब्ला जोंबो फरायसा आरोलै ना मा बुङो सोमखोर नोंनानाव साख्रि मोननायनि दिनेवले फुल गंसे होनांगोनलै है बेफोरलाय मा जागोन दे थौ आब' सेरेब दङ ना औ दङ जिरायफै दे आब' फुल मोनसे लाबो आब'आ साइसानो मालाय सोमखोरा बिनानाव साख्रि मोननायखाय केटिएम लानायनि सिमाङा जाफुंसिगोनलै थै बियो मोननाय नङालै आब्रा गल'ल' बिमा बिफाया जि बुङो बेखौनो गननानै लायो बाहाय बांला सिगि सग' खालामनांगौब्रा न'फोरखौ बुसिब्लानो गाबोननो मोनगोन न जौआ बिब'ब्लाबो लाइन मार गारगोन देला आंना फाग्ला बिदिजों जायो मास्टर फंबाय नों सोरांनि लामाखौ दिन्थिफैयामोनब्ला जों खोमसिनि लैथोआव गोजोम नांबायमोन आदा लामा आन्दायनाय सुबुंखौ सोरां लामा दिन्थिनायानो सुबुंनि गुबै खामानि आदा आयै ओइ आफा बहा दङ आंनो गारि नांगौ केटिएम नांगौ आंनो केटिएम गाबोननो सोमखोर मा आखल दिन्थिनाय जादों बे है साला सुवाद बोराय न' स' सावना होजोबगोन आं केटिएम बायना होआबा आंनो गाबोननो अ मास्टारा दै आफाखौ एसे बुजायना होलां फिसाखौ माबोरै अननांगौ नंखौ आदा रथ' नंखौ आं गोसोखौ हमथा आदा नों मानो इदि जालांखो आदा नों मानो गावखौनो सामलायनो नाजायाखै फिसा बारानि सायाव बारा मानो लोंग्रा जाखो नों फिसा
बे गामियाव जौ सेरेबखौ बाहायनो रोङियावनो जोंनि गथ'फोरा खर' बारजोबनो हमबाय आदा उन्दै गेदेर सिमा गैयि जालांबाय आदा आरो थुनाय अनसुमा मोनाबो गाज्रि सानसौ सोना होबाय जानांगौ थ' फिसा नोंसोर आदा बाइक नांगौ आंनो उथि फिसा आदा सिगां आयै आफायालाय बहा थांदों बारियाव थांदों माखालि एसेबां गारमा फरबायदों मा आंगार बिनायालाय एसेबां दामिनि गारिखौ नांगौ होनबानो मोनो आरो आंनो नांगौ नांथारगौ आंनो सोमदो मा खालामनो जादों बेलाय फाग्ला जादों नामा नों औ आं फाग्ला जाबाय बाइकनि फाग्ला जाबाय आं केटिएम नांगौ आंनो केटिएम साला फिसा सासेखौ न'नो नोंसोरो फिसानो मा नांगौ मा नाङा उदिस गैया र' साला गंसेसो लोंना फैबावनि आरोबाव मा खालामनो सानदोंमोन मा जालांखो एसेबां बुरजा रांखौ आं बबेनिफ्राय मोननांगौ जाखो बिमा आंना हामा बिफा आंनो गाज्रि आंनो जोनोम होबाय बेफोरबायदि फिसाखौ जायखौ जों दिनै खर'आव रुजुननांबाय ओइ सैमा बोराय अबाव दं ओंखारबो बोरो आंना बाइकआ साला सैमा बोराय नोंसोर फिसाला सासेखौनो अननो रोङा ओइ सैमा बोराय ओंखारबो न'स' बुफायजोबगोन आं बोरो ओइ बाइक होआ आङो नोंसोरो बाइक होआ न'स' बुफायजोबगोन आं ओइ बाइक नांगौ आंनो बाइक नांगौ मा जादों मा जादों मा जादोंसो होनदों नोङो केटिएमआ बोरो आं बिदाय केटिएमआ बाइक नांगौ नोंनो बै गायनाय हाखौनो फाननानै बाइक थागोन सैमा फिसा साला बेनिफ्राय माजों जायो जाबाय था थोआब्ला आंनि किकनिकखौबो हाख'नानै फानहैथां तारमाने नों आंनो बाइक होमारा बोरो सेखाया बोरोलै दानथारजोबगोन आं जगेद हास'गोन आं बोरो थास' दाननाय होगोन आं दिनै बोरो सेखाया बेफोरबायदि मानसिजों नांबाय थानाङा बोरो दानथारजोबगोन आं बोरो ओइ सैमा बोराय बोरो ओंखारबो दानथारजोबगोन आं मास्टार फंबाय मा जाखो आदा एसेबां हराव मा खालामबावनो फंबाय फिसाज्लायानो जेसेबांनो देरदों एसेबांनो बुजियै अखासो जालांगासिनो दोङो न'माने बुसिजोब्बाय फंबाय बिदिसो जागोन आदा माबा मोनसे राहा लाथारनांसिगोन फै आदा दिनै हरसेखौ आं न'आवनो जिरायनांसिगोन फै आदा दानि जुगाव बयजोंनि फाराग गैलिया फंबाय आथिखालावथ' गोदानै मोनसे जेंनासो सोमजिनो हमदों फिसा हौवा फिसिनाय माने मासे बिस गोनां जिबौखौ फिसिनायजों समान जाबोनो हमदों फिसा हौवा जोनोम होनाय माने गालखौ जोनोम होनायजों समान जाबोनो हमदों थादेव
मोजाङै फराय जागोन दे आयं थादो फंबाय दे आब' रथ'दा नों आंनि मेगनखौथ' बेखेवनानै होबाय नाथाय नोंनि नखराबो मोनसे जेंनानि जेजों बेंथि जानानै दङ बे जेखौबो दिनैनो बोस्रांनांगौ अ थौ फंबाय ओइ थौ फिसा गावदां नानि मानसिया न' दङ ना मा जाखो आदा जोंनि बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय जौ सेरेब फाननायखौ बन्द' खालामनाय मानोना जौ सेरेबनि थाखायनो जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा गाज्रि जालांनो हमबाय बेनिखायनो दिनैनिफ्राय रायजो राजाफोरनि बिथांखिखौ मानिनानै जौ सेरेब फाननायखौ बन्द' खालामदो नङाब्ला जों रायजोफोरानो गोख्रों राहा लानाय जागोन ओइ चाला सैमा बोराय बहा दङ ओंखारबो मैया साल्ला नोंसोर मास्टारनि न'आव थानासो गबाय साल्ला बे मास्टारखौबो नायगासिनो आङो सिख्लाफोरखौल' मोजां फोरोङो गुन्दासो बियो ओइ आइदै दिनै आं नोंखौ बोफ्लावथारगोन सोमखोर नोंनि बे आखला सोलायनोबा सोलाय नङाब्ला गोदो जों हादान जाजेननाय समाव मोसा लख्राखौ बुयै बुयै मोदोम हारा मोनै खालामनाय रेकर्डबो दं जोंजों मिथिदों मोजाङै थानोबा था नङाबा दिगदार दं लोंनाया बारा जाथारबाय लोंना मा खालामनांगौ आं बिमा बिफाबो सिनाय रोंला मान सनमानबो मिथि रोंला जालांबाय मालाय सोमखोर मा हारसिं सिरि सिरि मा बाथ्रा जेबो नङालै आंना दिनै गोसोआनो मोजां नंथारा मैया एसे बारा जाबायना है बेफोर लोंना बानामो थु बेक्सि बेक्सि मारिनोसै आंनाबो मैया लोंनाया खर'आ बोरैबासो मोनबाय थादों नाङा अनसुमा आं जौ लोंनो गारनोसै हायोब्ला नोंसोर गारदो दे हायोब्ला गार आंना जाथारालै माबा लोङाबानो उन्दुनो हाथारला नङा थुनलाय गामियावबो जौ सेरेब फाननायखौ बन्द' खालामदोंनो मैयानिफ्राय है गामियाव फानाबालाय माथो जानो बै आखियाव थांबानो गोदौलायनाय मोनो दे नोंहा लोंलाब्लालाय थादो दे थाथ'दो बिदिब्ला औ दे आबै ओइ सेराव दं ना दोङो सिलाय आबौ सिलायो गंसे लाबो साला खोब मुवाफोर सदायनो फैदों बिसोरो गामियाव जौ सेरेब फाननो लायो नुगोनलै जोंबो खैदिन मा सदायो साननैसोल'लै बिसोरनि बे गान्दिगिरिया बै गुसें मास्टार लरग सोमखोर बिफा सोरां मोनानो जौ फाननायखौ बन्द' खालामदोंनो नायथारनि जोंबो सोर मा खालामनो हायो दोखो दोखो फेनानै गामियाव खनसेयैनि अथु साला जोंबो नायथारनि लु साला गामियाव जौ सेरेब फाननायाबो बन्द' आब' गावदांखौ नायखोथ' थांलाय फैलाय लोंनायाबो बन्द' आब' गावदांखौ नुबानो
जोंनो नास्ता सास्ता नांलायामोन ओरैनो गंनै गंथाम हाबलाङोमोन गासैबो धंस साला बे बुरि खाख्रेब ख्रेबनि मालखौसो लोंनांबाय गोब्राब्रा है सोरबा मायबा बुंब्ला जोग्लिजोबनांगोलै होनांगो थ' थांसै थाव ओइ फैसाखौ नों होलै नायनि दङना गैया खुस्रा दय आफानसो खावना लाबोनायमोनलै होदोलै बेसे जाखोलै आबै सारिगुरिहाय न आबै नांबावगौ नामा आबै जाबायदे नांला साफ्रि बावनांगोन नामा साफ्रि नांगौ गोखां हाय बाथु मा जाखो थुनलाइ आदा रनजुमानि एक्सिडेन्ट जादोंनो मा बबेयाव बै मेब्रा सकाव नंगौ नामा नोंसोर मा जाजोबखो अनसुमा थुनलाइ आं नोंसोरखौ जौगानो होखादोंमोन ना नोंसोर मानो बिदि जाजोबखो अनसुमा थुनलाइ Tunlai, apa? Ayah, aku ni mana tu? Aku ni mana tu ayah? Apa sih? Aku ni mana tu? Swmkhwr psia सोमखोर जानाया जानानै थांबाय जानानै थांनाय जाथायफोरखौ गोसोखांनानै गोसोखौ सिफायनानै दालासै सोमखोर नोंगौ फिसा जानाया जानानै थांबाय नों दा सोरांनि लामाजों आगान सुरलांदों फिसा Swmkhwr psia नोंनि अनगायै जोंहा सोर दंबावो नोंखौ लानानैनो जोंनि मिजिं फिसा नोंगौ आदा साफ्रोमबो बिमा बिफायानो दानि मोजांखौ हास्थायो आंखौ निमाहा होदो आयै Swmkhwr psia आफा सार अनजालि बिनानाव आं आंनि गोरोन्थियावनो गुबुंले लामाजों हान्थिलांदोंमोन आं नोंसोरनि सायाव जोबोद इनाय खालामफ्लांबाय आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय नोंसोरनि बोसोन बायदियै सोरांनि लामाजों हान्थिसिगोन आयै Swmkhwr psia